लोगोफोर आंना सिलायावनो मैगंसो गायना लाजोब्बायहाय नै ओरैनो बेखार दोनस्लायस्लाय मोनजाबाय दा नै खुमब्राबो गायबावनांगौ दंबावोमोनहाय अखाजों अखा जानानै बिथिंजायबो थाइसे दंमोनहाय बांसिन बाथोनसो जानो मोजां मोनो आंना भाजा एवबा आंगायनाय मोनोहाय आङो ओंखायनो बांसिनसो बाथोन देनाय बेनिफ्राय नैबेखौ नायनि आङो र' आयो नै बबे रानमारबाय नै गोमो बेन्दों नै साफा रानजोब्बाय नै बे मानो रानदों लोगोफोर मिथिगौ ना माने बियो ओरैबायदि मोनसे गाज्रि बेन्दों नैबे नै गोमो बेन्दों बे ओरै गासिबो मानग्लोबजोब्बायमोन आरो मैथायाव बेखायनो माबा हाग्रा थैनायनि मुलिखौ सारनांबाय लोगोफोर बेनिफ्राय नै बेबायदि बिराद मोजांमोन दा बेखौ जानो आन्था लाखिबाय आरो ओरैजाय थबस्र' बस'नानै होनानैसो लाखिनो हाबाय बे मैथाखौ नैबे गासिबो रिजि रिदाङा बे गोमो बेन्दोंमोन बेनिफ्राय उफाय गैया बेखौ दोनबाथ' ओरै गासिबो मानखोहैजोबसिगोन दंफाङाव बेनिखायनो बेखौ माबानांबाय मुलि सारनानै होजोबनांबाय दा मैथा बांगाला साफा इसे मोजाङा सेस जाबाय आरो दाथ' उफाय गैया रैखा खालामनांसिगोन ना नायलाय नै बाहाय मानफब हैजोब्बाय नै बेबायदिनो मानफबजोबो बिनिखायनो मुलि सारना होनो गोनां जादों बेखौ फुनोसैहाय फुबा मालाय मा जाबावनो ओरैजाय बेनिफ्राय फैदों बोरैबा एसे थाबाथाय जाजोब्बाय नै लोगोफोर नुबायना नै बे गोमो बे गोदो बैग्रि बिफांफ्राव मानफबला जोबोमोन ना बेनो बिराद गाज्रि बोरै जोलैया फैफ्लांखो गासिबो माबाजोब्बाय नै सेस जाबाय बेनिफ्राय लोगोफोर आं मोनसे घटना गोसोआव थानाय खिथानोदे नोंथांमोननो माने बे गोमो बेन्दोंनि खोथा आरो गोदो मा होनो आन्दलन समाव आरो जेब्ला पुलिसफ्रा बर'फोरखौ होसोयोमोन गामि हाबनानै बुग्लुं सुग्लुं खालामोमोन बै समनि घटना आरो बेनिफ्राय पुलिसफ्रा जों गामियाव हाबनो होननानै थांदोंमोन ओमफ्राय बर'फ्रा माने हाबनो हायैनि होबथादों आरो ओमफ्राय बे समावथ' जोंना बर'फोरना गावग्रा गैयामोन अस्त्र गैया ओमफ्राय माबाजोंनो मा होनो बोरलाजोंनो एकदम पुलिसफोरखौ लामायाव जमनानै माने हाबनो होआखै आरो गामियाव बेनिफ्राय आं उन्दैमोन आरो लोगोफोर बेनिफ्राय जोंना ओंखाम संग्रानि उनथिंजाय मोनसे दरजा दङमोन आरो बेजों आं गाखोनानै गासिबो नाहरजोबदों पुलिसफ्रा फिल्ड बारनानै लामायाव उन्दुनानै थाजोब्बाय ओमफ्राय जोंना बर'फ्रा ओरै गरखाय उन्दु माने बोरलाजोंनो सेस्था खालामथारदों आरो ओमफ्राय दा बे गोमो बेन्दोंखौ नुबाथाय बे खोथाखौ आं गोसोखाङो आरो माने लामा जिङाव जेराव माने पुलिसफोर माबादोंमोन थानानै बर'फोरखौ गावहरदोंमोन बिनिफ्राय बे बर'फ्राथ' उनावहाय ओरै उनथिंजाय खोलाहाबो पुलिस हाबबाय होननानै खोनानानै आनज्रायलांजोब्बाय बेंबाय होननानै मिथिनानै बेनिफ्राय दाना पुलिसफ्रा गसं थाबायलांजोब्बाय आरो मोननैबो ग्रुपआ थैलायलायाखिसै बर'फ्राबो थैयाखिसै ओमफ्राय पुलिसफ्राबो जेबो आघातबो जालायलायाखिसै आरो नांलायलायाखिसै थैलायलायाखिसै खिन्थु आङो ओंखाम संग्रानि उनथिंनि दरजाजों गाखोनानै साफा गावलायजेननायनिफ्राय जोबजासे आं नाहरजोबदों आरो बेनिफ्राय दाना जेब्ला पुलिसफ्रा गसं थाबायनानै थाङोना अब्लाना सासे आरो बर' मानसि गामसा गानलायनाय ओरैबायदि बोरलाजोंनो बे गोमो बेन्दों मानग्लोबनाय मोनसे बैग्रि बिफां दङमोन बे बैग्रि बिफाङाव थाखोमानानै ओरैबायदि पुलिसफोरखौ माबादोंहाय गावहरनो माबाथारदों बोरलाजोंनो ओमफ्राय आंहा ओंखाम संग्रायाव दरजायाव गाखोनानै आं नाहरगासिनो दं ओमफ्राय आं आयौ सोर जाखो बेलाय सिनायहरासैबो एसे गोजान जायो पुलिसफ्रा बैबायदिजों थांदों बेहा बे बैग्रि बिफाङाव थाखोमानानै गावनो एकदम बोरलाखौ जि फाथि हरदों आरो बियो मालाय बिस्रा अस्त्र दङ ओमफ्राय ओइदिनखालि पुलिसफ्रा बेखौ नुसनोब्लाथ' बिखाया गब्लंखाबायमोन आरो बेना ओमफ्राय आङो गाबख्रावनानै खिथाहरनोबो हाया थाखोमादो होननानैबो बुंहरनो हाला आं बुंहरबानो पुलिसफ्राबो आन्दाज मोनगोन
ओमफ्राय एकदम बैग्रि बिफांल' बे बैग्रि बिफां जावख्रुमाव ओरै थाखोमानानै पुलिसफ्रा बैजों थाबायलांगासिनो दं बेहा बे बैग्रि बिफाङाव थानानैनो जि बोरलाजों गावनो नागिरथारदों आरो बे मोनसे खोथाखौ आं दाबो बिराद गोसोखाङो आरो बे माबाखौ गोमो गोमो बेन्दों होनोबाथाय बे खोथाखौ गोसोखाङो आरो लोगोफोर रायजो राजा नोंथांमोन दानिया फैदो मेइन टपिकखौ सावरायदिनि बायहेरायाव थाम्फै अरबाय बेनिखायनो आं न' सिङाव फैबाय लोगोफोर बिदिबा दा सावरायनायखौ स्टार्ट खालामदिनि हेलौ लोगोफोर वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल जसना ब्रह्म क्रिएशन लोगोफोर नोंथांमोनखौ आं आंनि इउटुब चेनेलाव आरोबाव खेबसे गोसो गोथारै बरायहरबाय आसा खालामो नोंथांमोनहाबो मोजाङैनो दं आंबो दासान्दि मोजाङैनो दं लोगोफोर बेनिफ्राय थुदो बिदिब्ला मेइन टपिकखौ जोङो दा सावरायदिनि रायजो राजा नोंथांमोन दिनै आं मोनसे टपिकनि सायाव सावरायनो होननानै बे भिडिअखौ आरोबाव लानानै फैदों नोंथांमोननि खाथियाव दा नोंथांमोनहा हयथ' थाम्बनेलाव नुनानै बुजिखाबाय जानो हागौ आं मानि सायाव दिनै सावरायनो नागिरदों आं दिनै सावरायनो नागिरदों बे दासो गोदानै भाइराल जाबाय थानाय जुरि बर' एक्ट्रिस आरो सन्जिब बसुमतारी नामा फंबाय बे माबाया एक्टरा बिसोर सानैनि दा गोबां ससियेल मिडियायाव दावराव दावसि गोदानै आरो जानो हमलायबाय दा बयबो सिगांनिफ्रायनो बुंगासिनो दंमोन रायजो राजायानो जा बा इउटुबारफ्रानो जा बेफोरबायदि बेक्तिगत खोथाफोरखौ ससियेल मिडियायाव लाबोनो नाङा ससियेल मिडियाया बेखौ जेबो खालामनो हाया पार्सनेल बेफोरबायदि लाइफनि बाथ्रा पार्सनेल गावसिनि गेजेराव जानाय गन्दगलफोरखौ रावबो ससियेल मिडिया बा रायजो राजाया जेबो खालामनो हाया होननानै आरो हाखायाबो बे दायाव सानैनिबो गोरोन्थि दं सासेनिल' बेहाय दाय गैया सासेनिल' बेहाय गोरोन्थि गैया दाया सानैनिबो गोरोन्थिया सानैनिबो दा बेवहाय आं बुंगोन सन्जिब बर' फंबायखौ आं बुंग्रोनोसै बे सन्जिब बर' फंबाया दा गावहा रिलेसनशिपआव थाखांनायनि उनाव बियो न'खरखौ एक्सेप्ट खालामा बे हिन्जावखौ हाबा जाखांनायखाय आरो गथ' गोनांखाय आंनि न'खरा बेखौ एक्सेप्ट खालामा आं फिसाला सासेल' होननानै बुंदों नाथाय बियो जेब्ला बियो बेजों रिलेसनशिपआव थादोंमोन गावनि लाभखौ जेब्ला थिखांबाय थादोंमोन बे समाव बियो न'खरनि खोथा सानाखैमोन न'खरनि खोथा सिन्था खालामाखैमोन बेनिफ्राय दासो बियो सासे हिन्जावजों हाबा जायालाबानो थाफानानै रिलेसनशिपआव थाफानानै सासे हिन्जावनि लाइफनि खोथाखौ साना लाबानो बियो माने बेखौ नागारलांनानै गुबुन हिन्जावजों हाबा जानो नागिरदों बेयो बिनि थाखाय मोनसे बिराद गिदिर गोरोन्थि मानोना सोरबा हिन्जावा हाबा जानायानो जा बा सिख्लायानो जा बेखौ नोङो रिलेसनशिपआव थाखांनायनि उनाव बेखौ बाहायखांनायनि उनाव बेखौ नागारलाङोब्ला बियो बिराद इनाय बाथ्रा जायो आरो नों बे सन्जिब फंबाया बे हिन्जावनि लाइफनि खोथाखौ साननांगौमोन आरो न'खरा जेखि बुङा नों दायखौ मावबाय जेथिया नों बेखौ हाबा लानो नांगोन बे मोनसे जुक्तियाव फैयोमोन नाथाय माबाया सन्जिब बर' फंबाया बेफोर खोथाखौ साना लाबानो बेखौ मिथिहोआलाबानो सिरि सिरि गुबुनजों हाबा जानो नागिरदों बिनि मोनसे बिराद गिदिर दाय बेराफारसेथिं आं जुरि बर' बिनानावखौबो बुंहरनोसै बिनानावाबो माने सासे गथ' थाखानानै सासे हाबा जाखानाय हिन्जाव जानानै बियो सेंग्रा मोनदों होननानै जानला मोनला उननाया सिगांनाया सासे सेंग्रा मानसिजों बेबायदि रिलेसनशिपआव थाफानाय बेनाबो बिराद गोरोन्थि जादों जाय गोरोन्थिनि थाखाय दा बियो बे खैफोदाव गोग्लैदों बेनिखायनो सिगांनिफ्रायनो मानसिया सानखानांगौ जानला मोनला हाबा जायालाबानो जे रिलेसनशिपआव थायोब्ला मा खैफोद जायो आरो बेफोरबायदि हाबा जायालाबानो रिलेसनशिपआव थानाय मानसिफोरखौ जोंनि समाजा मोजां मोना जोंनि समाजा एक्सेप्ट खालामा दा आं जोंनि गासैबो बर' रायजो राजाफोर आरो जोंनि उन्दै उन्दै लाइमोन हिन्जावसा हौवासा गथ' नोंथांमोनखौ आङो गुरै खावलायहरदों बेखौनो बुंहरनो सानदों जे नोंथांमोनहा नैबे जाथायनिफ्राय बा बेफोरबायदि जाथायनिफ्राय नोंथांमोनहा खोब नलेज लानो हायो बेफोरबायदि गोरोन्थि मावोब्ला बा हाबा जायालाबानो सोरबा रिलेसनशिपआव थायोब्ला बिनि उनाव माबायदि खैफोदाव गोग्लैहैनो हागौ बेखौ नोंथांमोनहा बेफोरबायदि जाथायनिफ्राय नलेज ला आरो जेब्लाबो सांग्रां जा जेब्लाबो गोथों लामाजों आवगायलां बेखौनो आं दिनै बुंहरबाय बेनिफ्राय आङो जुरि बर' आरो सन्जिब बसुमतारी बिथांमोनखौबो
खावलायहरदों नोंथांमोननि बेफोरबायदि समयसाखौ नोंथांमोननि गेजेरावनो सल्भ खालामलाय। रायजो राजा बा ससियेल मिडिया बेखौ जेबो खालामहरनो हानाय नङा। आरो बिसोरबायदि बयजोंबो सिनायजानाय बर'नि एक्टर एक्ट्रेस लाया जुदि बेबायदि गोरोन्थि खामानि मावनानै ससियेल मिडियायाव दिन्थिबाय थायोब्ला जोंनि इयुन जेनेरेसनफोरखौ माबायदि मोजां लामाजों जों लांनो हागोन, माबायदि बे उन्दै उन्दै गथ'फ्रा गासिबो बिसोरनो बेफोरबायदि आखुखौ खिन्थाबाय थानायसो जागोन। जोंहाबो माबा मोनसे बाथ्रा सैथो बाथ्रा बुंनो थांनायाव जोंबो रायजो राजाफोरजों गाज्रि मोनजानो गोनां जायो आरो दान्थे बिदान्थे जोंनि गेजेराव दान्थे बिदान्थे बाथ्रा जालायलायनानै जों गाज्रि मोनलायलायनो गोनां जायो। बेनिफ्राय इउटुबारफोरजोंबो मालाबा गावजों गावनो माने बेफोरबायदि खोथाखौ लानानै नांलायलायनायबो जालायलाङो। बेनिखायनो अननानै नोंथांमोनहा बेफोरबायदि भिडिअ'खौ लाबोनो नाङा ससियेल मिडियायाव। हानायसेबां नोंथांमोनहा गाव गावनि समस्याखौ समाधान खालामनानै ला गाव गावनि गेजेरावनो। बेनिफ्राय ससियेल मिडियायाव लाबोनाय माने गाव गावखौ फाननानै लानाय, गाव गावखौ लासिं सिं खालामनानै लानाय। बेनिखायनो आं बेखिनिखौनो दिनै बुंनानै फोजोबनाय जाबाय। आंनि बुंनायाव गोरोन्थि जादोंब्ला निमाहा हो। गोजोन्थों, खुलुमबाय।